저도 한 거 뭐 이제 막안 뭐. 먹어도 좀 이제 포도 막. 거기 가야 자만은 어떻게 만들까? 또 미친 소리 너무 많아. 믹스 사를 또 만들나? 아박하니까. 그래, 뭐는 또 가야. 너 아직 이거 저기 등 앞에 딱 사야. 아바 그 같은 시리나 블라. मोतम दिसै तिनी रसनगर बिसिव जों फाइने फैका चिनी डब्ल्यूएफ नि सेंट्रल कमिटी मेम्बर दाय आखि चिनी डिस्ट्रिक्ट कमिटी नि प्रेसिडेंट ब्रह्म गनांजोग प्रेमसरी दे बर्मनि राबार बागान मिया हर नांखा साबो हर फनांगे रेखा साइमिया जों गुरि फाइने फैका अमो हर नांगानि मतनया मो एंगो सरा दङ दै दङ यांगो गोसारखाय हमो हर नांखा गोबां राबाद आरो खामै थांखा 100-150 राबाद खामका ओंखाय पक्रमा मानिना जों दिनैसिनि रामचंद्र घाटनि जत ब्रह्म गोनां अजमारनो तुबै सिमरो फाइलेका लेखे खा दुख नांगौ सिनि बरर रां पैसा आजिमानि जराबो एवं ताबुक राबाद ब्लाइ कलै नखरमानि जराबो अमतेके हर फनांलायमानि मचिनि रां पैसा आजिथिनि लामा कासे केबेंमु ओंखाय आबुनि बागैनो जे अमते जे सामं जे सितरा तांजमानि म बेलायखिनो जों सेलेंगो तामने हिंखाय ओ राबाद बागान खाइनो अरो जे तंने बनि नुखुं पर दुइटा परिबानि बनि राबाद खामका एकेबारे रां आजि तंमनि बसाबति मबेनो परियो नुखुं चलु सारि हामियाका ओ राबाद दावैनो बर कष्ट खाइ आजि लायै तंलाय जामानि ओ जागावसे ताबुक मुति खायै राबाद छक साइरि जाखा ब्लाके दुख नांखा जों तामखै चाइतगै बरनो साहाय्य खाइमान अब आं सालायका आबनो जों बरनो साहाय्य खाइनाम चाइतगनै आं माननीय मुख्यमंत्री न आं चिठी सिका आगे एवं फायर सार्भिस डायरेक्टर नो चिठी सिका विधानसभा बांगमनि तै कक्ति साका रामचंद्र घाट टकासा फायर सार्भिस नांगौ हने नांगै नां एवं रामचंद्र घाट तो विधानसभा केन्द्र जतन बिसिर आबाद बागान गोबां अमनो तैनो हर नांमा लगलगिनो जाहाथे खायै फायर सार्भिस गारि फायै बोथाफ्राय मामानि बागैनो दाबि खालायमानि दिनै मकल फाय नुक फायका फायर सार्भिस दंखाय दिनै किन्तु अराबाद बागान जों बानचिरि नारंमा खामो किन्तु राबाद अर खहायबो अनेक चालु फाइनाल नाया हरगो अनेक किछु सिकिउरिटी प्रब्लेम बर फुनुगो कल खायफेना रमिया रंगो का ए समस्तर जों नायिनो चिनि रामचंद्र घाट कायसा जों फायर सार्भिस को नांगौ होननाय गनाय बसखांनि चिनि जे अधिवेशन रामचंद्र घाट कायसा फायर सार्भिस नांगमानि जे कक तिनि अ मांगप्लि ओ जे खाम अम रमैति सजांनि विधानसभाव एवं जाति खाय रामचंद्र घाट कायसा फायर सार्भिस खलंना नुखन अबचिनि लुकुनि दाबि चिनामचाइनि दाबि रामचंद्र घाट लुकुरंनि दाबि आं एमएलए आनिबो दाबि आनि रामचंद्र घाट कायसा फायर सार्भिस थुन अमतै मुक्ति खालायजोंना अमतै दुख मांगफिलि जों टाइ नायफेना नायहां थुन अबनो जों नायो आर जारा सामुं सितरा तांनाय आं बरनबो कयनाय नर वान सगैनो दि अम खायनो तामो मानखा अम बाय जों चिनि तिप्रा सारंनि रां पैसा जिनानि लामा सुदु केबें मुं आचारि मांखा बरंनो मुक्ति खिखलाय मांखा कष्ट दि मांखा अमनो कायते मुं साकरि आबुन बगे आं बरनबो सानाय नरगमति सामुं हामेरता तांसिदि नर अरन फायदि ननि कोनो प्रब्लेम तांखाय फाय मालाय फायदि नंनबो जों सुबानाय इनका आबुनि बागैनो आं कयनाय जत ताखौ बुखुक जों अमति सामुं सितरानि बिरुद्धे जों जतनो फान बक्साखाय मा बसालायनाय